हाय गाइस लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि आर्लिन यूट्यूब चेनेलावहाय फिन खेबसे बरायहरबावनाय थाबाय लोगोफोर दिनैहाय आङो जों गामिनि हालोदखौ नोंथांमोननो देखायनो थाखाय आङो भिडिअ लाबोबावबाय मानो होनबा जों गामियाव बिराद दैबानाजों लोमजोबनानै माने माखासे सिलिंखार जाबाय सोरहाबा न' बायजाबाय सोरहाबा माबा बुखारलांजाबाय दाउ बिदिनो अनेक माने दैजों गोजावलांजोबबाय आरोना ओमफ्राय बिराद खस्थ' थानांदों आरोना लामा सेर सेर बिदिनो रिलिफ केम्प लुनानै थादों बिदिनो बानायनानै गावबागाव बेबस्था लानानै थानो गोनां जादों लामा सेर सेर बेनिफ्राय आङो माबायदि जानानै दं आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों लोगोफोर बेनिफ्रायहाय बेखौनो नायनो होननानै आङो थांनो ओंखारदों आरोना जोंहाबो माखासे नस्थ' जादों आरोना मानो होनबा जोंहाबो बारियाव फुरा दैयानो हाबजोबबाय बेनिफ्राय दैखराहाय दै लोमदों आरो दै हाबदों एसे हाबनानै फुरा गाइखेर बायदि जाबाय दैया लोंजालाबो दुगैजालाबो बेनिफ्राय मा होनो बारियाथ' फुरा बिथिं लोमखाजोब्बाय आरोना ओमफ्राय माखासे मा नस्थ' जादों गामियावहाय बोरै सोलिनानै दं आं नोंथांमोननो देखायलांनो नागिरदों माबायदि हालोदाव दङ नोंथांमोना नायलांबाय थादो अब्ला लोगोफोर आङो नायनो थांनि आरो नोंथांमोननो आङो देखायलांनो सानदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो अब्ला